मादैमोननाव थांनो ओंखारदों बिजनि माख्रायावहाय थांनो ओंखारदों अमा फिसा लायनो लोगोफोर नायलांबाय थादों बिदिब्ला आंजों फैदो बिदिब्ला फिरफिलिजों थांनोसै नै फिरफिलि गाखोसै जोंहा मा लायनो नागिरदों बोरमा लायनो नागिरदों अबेयाव एकदम अग्रङाव माथो साब्रै जिराय जागौमोनलाय नै खारबाय फिरफिलिया नायनो लुबैदोंमोन आङो नै लांफा जानाय नंला बेहा आंखौ गालांसिगोन आंनि जायगाखौ नैबेनो सेबाय बेसेबाय बबेनि सेग्राथाय बियो जायगाखौनो सेफैबाय आंखौ गालांबावसिगोन ओमफ्राय अमा फिसा लायनो ओंखारनाया सासे थालांनांबाय अमा हमग्रायानो ओंखायनो दुखु जादों आब'आ नै गाबदोंसो गोसोजों गोसो ओमफ्राय मिनिदों गाबनो ओंखारखाबाय आं बे सेंग्राया सेफैनानै ओरैबायदि स्पिड खारो फिरफिलिया मोजांथार बियो लोगोफोर गाखोनोबा जोंनि फंबाय आलेरानि बिदिबा थांगासिनो लोगोफोर थांलांबाय थागोन नामा हास्रावबारि मोनफैबाय दसे थाथ'दों नै हास्रावबारियाव आब'खौ नेदों ओइ नै बिमा फिसा फैगौ ओंखायनो नंगौसो नंलायलांबाय आं नाय हरग्रोलायबावबायसो गथ'नि फैद' लिलि खारबो बैथिं खारबोदो बोखोथार बोखो गारि गोदानखौ गाखोनो मोनाखैबा बोनो रोङाखै फैदो आं बामसे नै लिलिया बबाव थांनो नागिरदों लिलि लिलिया रायलायलानो रायलायदो बाख्रा बेन्दों बस्था नोंसिनाव लायग्रायानो बस्था लाफालायो गावसिनि बस्थाखौ लाना फैनांगौ बिजनि थांबाय ओरै बिजनि थाङो ओरै माख्रा थाङो नै जादों सालाय खिथानो मेगना आंना ओरै थाबा मोनानो गोथां गोथांसो नुयो ओरै थाबालाय बोरैबासो जायो नै गोजौआव लाबा गोथां जानो नुयो गोथां नुयो थांनो नागिरदों माख्रा सोरनाव मालायनो गय बागानानो मालाय गय बागान थालिर बागान थाइजोबबावबाय नालाय गाहायावनो दैया मोनफैबाय गामिखौ जोंहा थाबायलाय नै हाबदो फिरफिलिजों ओमफ्राय ओंखारनानै थाबायगासिनो आब'जों आंजों ओइ बिमाया फिरफिलियाव दङ थाबायाखै थाबायगासिनो अमाखौ नायनोसै बिदिबा नैबे स्मार्टसिन खोमालै थांफानोसै आंजों थांफानोसै दलद थाबावो नै बाव नै बाव नै बाव नै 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 बा
Ayo. Ayo. Uma panba nè. Này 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 này. Này này. Này này. một sao này được rồi Thả lá nữa. Dừ này cái. Sao không có thằng Min nhỉ? Mà nó làm vậy. Siêu như nó mà chưa? Gì nữa? Bị con nó lằng nữa xì. đây không con chưa đâu á Một thằng. Tăng rẻ. hello mà này lấy cái đôi cái thùng rồi này cái đôi tên rồi Iyo. hello Mà gila tadi. đường cứ quý vào mà bây giờ hẳn là thứ Omaya masih bisbang. Oma bisgomen min sana. Omaya bisbang bang oma bisgomen min sana. Omaya bisbang. Hajar. Ayo, mahaजोन जासिगोन दादिया. नै अमाया मोजां-मोजांथार. लेंबुलाय मानो उठाखो Tangiali biye. Biलाय. 사진이 또 खारखो दहायनो हमग्रो खानांगौमोनलै जों ने बे बखालि बे गावसा फिखानाय माबानानै बेहा देब्रा जोंना बिदि समान दानिया अमा फिसिग्रानि अमा फिसिग्राया अमा फिसिग्राया अमा लांनो फैदों नै अमाया बेखौ लांसै ओइ थागालालै बाव जाला फैदो नै आयं बुरैया जोंनि आयं बियो फै अमा नायग्रोनो जोंहानि आयं अमा लांफैदों जोंहा बिसिनियाव आयंमोननाव दंलायनांबाय नै आयंआ देनां नुबाय थागोन ना नायबाय नुयो आयं थाबाय थायो बोरै नायलाय आयं इसे आंखौनो नायबाय बोरै इसे खाथियाव लाबो नायथ'जोबसै हेस' भगबान बेखौ नायदोब्रा आयं केमेरायाव नायहर एसे अमाखौ बेसेबां फानदों नों बिस्रा मिथिया हमबायलाय दा गावसोर बै थाबुरा फिसा गैया ओमफ्राय समान दं अमा मासेखौनो साब्रै खानांबाय नै बै दाख्लै फाननायासो खाथि मासाव फाननायाबा जोंनाव थांगोन थाङा आयं थांसै माला थांगोन मानो लाजिखो मानो लाजिनाय खोबथेखो दे मानो लाजिनानै खोबथेखो नों आयं माथो नै साइजसो नुसिनथारदोंलाय नुवा मा जानोसै साइजसो नुदों आंहा गन्थं गोलाव लाव सिख्लायावथ' खम साइज मोनबाय आयंआ नों नुवाखै होनबा सिख्लानिखौ आं नुवासैबा सिख्लायाव नै मासे खाबावबाय अमाखौ अमाया
बिमाया लानानै फैबाय लांनोसै थिखां हाला नामा गैला नै अमा लाग्राया अमाखौनो थिखां हाला गिलिरथार नै अमा बिगोमाया बेनो बेनाव अमा गिदिर गिदिर मोजां मोजां मोनो ओमफ्राय जि दाम दाम 5,000 फानहरो होनना हरलाय 5,000 फानग्राया नायबावानो अमा लांग्राफ्रा हाबानि लाखाबाय नामा नोंसोरलाय हाबानि देरबाथाय लायबायबो हाबा जानो लागानि खुलुमस्राबाय मालाय भिडिअ खोनाजोबो नाङा दि देनां हाबायाव थांगोन हाबायाव ज' थांसै आरो औ थांदो नोंखौ नांथारगोन नोंखौ नांथारगौ फै ससे फै सिखांसो फै मास मोनगोन दे आं नङाबा दिनै थांमा माइयाव थांनो बाय salakaano ang gada mo ko to ko tayo sila ba siya जेबो नङा बस्था गोबाखा जेबो नङा नङा हासिना गोबाखा नङा बे खाथा जाबाय नालाय नङा बे खुगा खिनिखौ एसे बोला गोबाखा बस्ताया नाङा दे बस्ताया हासिलायना बियो नाङा हासिना गोबाखा जेबो नङा जेबो खाजाबाय नालाय आरो बे मोदोम गोनां अमा थांफिनसै दा न'आव अमा लानानै फैबाय नैबे होनबालाय नों आनै होननाया